जोंनि मानसिखौलाय बहा चेयारमेन होनो बे मा फरायफुग्रानि फिसाफोर लेक्सार मारिना दिन थांसिगोन नामा लेक्सार मारिना दिन थांसिगोन नामा जौ बिदैनि सेकेन्ड डे शट लानाया जोंहा नैबे लकेशनाव सोलिगासिनो दं नै बरिया आरो न'आवबो दङ एसे लानो गोनां दा जों लागासिनो दं जोबोद मोजां लकेशन जोंनि लकेलनिनो नै फैलाया आगोलनि बायदि नंला माथो आगोलाव लोंनो बिबा फैसा हरोमोन आरो आं नुदोंमोन मानसिफोरनो गांलेट नागिरदोंमोन ना टिकेट मोनगोन साननानै रानना होदोंमोन दा टिकेटानो मोनासै बहा होबावनि बिलाय जोंनि मानसिखौलाय बहा चेयारमेन होनो बे मालाय थासान्दियाव थगायजाबाय जाम्बे थगायजाबाय बे कारना बिस बुजिबाय आं आदै मेन्देला बिनियाव आंनि बाथ्रा सोंनांलालै नंगौ आं बुजिबाय आदै थांदो धन्यबाद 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 बयखौ माबालायसै मास्टार सलानि मास्टार लाखानि खेबसेनो आरो जरबाव र' रायनायखौ रायनाया जरो एखेबारे बाव ओइ बनखौ सार बोरैबा फुजाबा सेसलै nah jadi kameramen dorma 70 taka kat 70 taka tanggal lebih tak karbuah mar dolot lagi ang direka baik tembak film sudah kada salah ron ron aku sak sau ron ron action नोंनि थाखाय जादों बेफोरो नोंनि थाखाय जादों बेफोरो साला कलेजाव थांनो होदों साला कलेजाव थांनो होदों ना बै माबा फिफा खर'नि सेंग्राफोरजोंसो बेरायनो थांदों बिराद मोजां मोनदों ने नोङो बिराद मोजां मोनदों गावनि फिसाजोखौ फैथों र' सालिया बेल्ला होगोन आं बिखौ बेल्ला होगोन आं नोंखौ आंनि मान सन्मान जाजोब्बाय बियो बन्द' खालामगोन आं बेखौ कलेज थांनायखौ सिनायाखै बे गालाखौ नुदो सार सोबादो nangge sebamar nama Diनिफ्राय कलेज फरायनाया बन्द नाङा आफा खुलुमनानै आंजों माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा दे आरो फराय गाद बे कलेज ना मानोथो खोन्थाहराखैमोन आंनो फर्म फिल आप खालामनायखौ मबाइलफोरा गाज्रि जादों खोमा गाबोन कलेजाव थांबा सोंदो सारा होदा हरसिगोन एबार ओइ फरायफुग्रानि फिसाफोर थांसिगोन नामा ओइ फरायफुग्रानि फिसाफोर लेक्सार मारिना दिन थांसिगोन नामा माला मोनजागोन ओंखामखौलाय बै खुन्थायाव सेरेब हाबसे दं लाना फै बेखौ लाना फै टाइम पास रायलायबाय थागोन फरायदोंबा मा जाग्राङाबो डाइलग खैयावनो फोजोबनांगोन खोमा